नंगौ दिनै पर्बतजरा जिल्ला बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशननि सेथि गायसनथाय सान थांनाय 2024 मायथाइनि दिनैनि खालार बे खालारावनो जोंनि बे पर्बतजरानि ओनसोलावनो थानाय मोनसे गेस्ट हाउसआव बेखौ दाफुंना लानाय जादोंमोन आरो खोब मोजां बुंनांगोन दिनै बे सानखौनो लोब्बा लाखिनानै मोनसे बिथांमोना हाबाफारि लादों गेवलां मेल मोनसे हाबाफारि लादों आरो बेवहायनो आंखौ आलासि महरै लेंहरदों आरो बेवहाय बाहागो लानानै जोबोदनो गोजोननाय मोनदों बिथांमोनाव नुनो मोनदों जे फुंबिलि समाव बिथांमोना फ्लेग हस्टिं खालामदों बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशननि जे फेरफिला बेखौ आरो मुंख्लंफोरनि बिबार बावनाय बे हाबाफारिखौ बिथांमोना लादों आरो बेजों लोगोसेनो मोनसे गेवलां मेल लानाय जादों आरो बेवहाय गोबां गेदेमा सुबुंफोरा बे ओनसोलनि थागिबि आरो बे ओनसोलनि दैदेनगिरि आरो रायजो राजाफोरा नैबे पर्बतजरा जिल्ला बड'लेण्ड डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशनखौ मदद होनानै बिथांमोना बाहागो लादों बिथांमोनजों जों सावरायदों जे खौरां बिजोङा रायजो राजाफोरनि थाखाय बेसेबां गोनांथि दं आरो खौरां बिजोङा बे समाव रायजो राजाफोरजों थाफानानै मा खामानि मावनो हायो आरो बिथांमोननि ओनसोलनि जेंनाफोरखौ माबोरैहाय सोरखारनो मिथिहोनो हायो बेफोर आयदाखौ लानानै जों सावरायदों आरो सासे खौरांगिरि जानांगौब्ला माबायदि जानांगौ प्रफेशनेल हिसाबाव माबायदि लांनांगौ आरो माबायदि खामानि मावनांगौ बेनि सायावबो जों सावरायनाय जादों जोंनि गेजेराव गोबां बेफोरबायदि खौरांगिरिफोर दङ जाय खौरांगिरिफोरा दिनै स्थिर नङा जेराव जों नुनो मोन्दों सम सम जे बिथांमोननि थांखिया गोबां जायो लोगोसे खौरांगिरिबो जाबाय आरो बेनि अनगायै गुबुन मोनसे आयदाखौ बिथांमोना लायो थ' बिथांमोनखौ आं खावलायदों जे जाय बिथांमोना नैबे खौरांगिरि महरै जाय खामानि मावदों जे बिथांमोना प्रफेशनेल हिसाबाव जेन लायो जेन बिथांमोननि खामानि मावनाया मोनफ्रोमबो आयदाया जेन खौरांजोंनो रिलेटेड थानाय आरो गुबुन मोनसे अपसन बिथांमोना साना आं बेखौ बिथांमोनखौ खावलायदों आरो लोगोसेनो जोंनि गेजेराव गोबां बेफोरबायदि चेनेलफोर ओंखारदों जायखौ जोङो गुबैयै जों बिथांमोनखौ बुंनो लुबैदों जे गावनो लग' लाबाय गावनो एडिटरबो गावनो बेनि फाउन्डारबो दा हारसिंथिं बिथाङा खामानि मावदों आं बिथांमोनखौ थुलुंगा बा बिथांमोनखौ आं गाज्रि बिदि बुङाखै बिथांमोनाबो जा नाथाय प्लेटफर्मखौ एसे आब्रुथि गोनाङै जेन खालामो जेन खौरां बिजों होननानै बुङोब्ला बै खौरां बिजोङा सरासनस्रायै जोंनाव मा नांगोन खौरां बिजों जानोब्ला हमनानै ला नों मोनसे चेनेल जुदि नों खालामनांगौब्ला बेवहाय सरासनस्रायै बेवहाय अफिस थानांगोन अफिसजों लोगोसे बेवहाय थानाय एडिटरनिफ्राय लानानै एंकार कन्टेन्ट राइटार नों बेवहाय लाइटिंनिफ्राय लानानै केमेरामेननिफ्राय लानानै नोङो टेकनिशियान नों गोबां बेवहाय थानांगोन आरो जायखौ नों सोरजिना लानांगोन बेखौ जुदि नों सोरजिना लायालासिनो नों जुदि गाव हारसिंनो लग' लानानै गुबुन जायगानि निउस बानायहैब्ला बेनि उनाव नों आपल'ड होबाय गुबुन फारसेथिं नोङो निउसनि आयदाखौ नोङो लग' लानानै खालामबाय थादों नाथायबा जोंनि मानदान्दाखौ जेराव खम खालामबाय थानायखौ जों मोनदांदों जेराव जोङो गासिबो मोनसे